खुलुमबाय स्टुडिअ'आव आं राजीब बसुमतारी आरो बे समाव फिन आरोबाव बाथ्रा बुंबावदों इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव खौसे जानायनि बाथ्रानि सायाव बाथ्रा बुंबावदों एबा खेंफोरथि होबावदों बिजेपिनि एमसिएलए थामहिनबा बारग' इएम रेवरेवा नार्जाहारि बिथाङा बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिटिसि राजखान्थिखौ लानानै बा बिटिसि राजखान्थिनि बारहावाया थाद'नाय गैयै बारगासिनो दं आरो गेजेराव माखासेल' दान दंसै बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि समा आरो बेखौ लानानै मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गावनि साननायखौ एबा गावबा गाव दोलोनि बाथ्राखौ लानानै गोबां माननि बाथ्रा खेंफोरथि होबाय थादों आरो बेनि गेजेरावनो फिन आरोबाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव जा खौसेथिनि बारहावा बारगासिनो दं बेखौ लानानै खेंफोरथि होबावदों बिजेपिनि एमसिएलए थामहिनबा बिटिआरनि बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जाहारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायबावदो दि इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव बिटिसिनि जा सिएमनि मासि आरो बे मासिखौ सेख'लायनाया बिजेपिनि थाखाय मदद होगोन एबा बिजेपियाव मदद जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों रेवरेवा नार्जाहारि बिथाङा फोरमायदो दि इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव जा हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव जा सिएमनि मासिखौ सेख'लायनाय जागोन एबा सेख'लायनाय जादों बे सेख'लायनाय जानाया बिजेपिखौ मदद होगोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बारग' इएम रेवरेवा नार्जाहारि बिथाङा थारैनो बे समाव प्रमद बर' थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव फैबाय थानाय 2025 मायथाइनि गेजेराव जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि एबा बिसायख'थि जानो गोनां दं बे बिसायख'थिनि थाखाय मासिखौ लानानै सेख'लायनाय जादों नामा बे समाव नोंथांमोना बयबो मिथिगौ थांनाय भारत उदांस्रि सानाव थामहिनबा 15 आगस्ट सानखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' हारिनि राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खौसेथिनि लामायाव आगान सुरनो थाखाय खावलायनाय बाथ्रानिफ्रायनो जेराव इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव खौसेथिनि बारहावा आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव सावरायलायबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बेखौ लानानै फिन आरोबाव बाथ्रा बुंदों बारग' इएम थामहिनबा बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जाहारि बिथाङा आरो बे समाव बिथाङा फोरमायबावदो दि बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबाव जेराव 40 बियाबावबो एसटिनि अनगायै नन एसटि सोद्रोमाफ्रा एबा भटार्सफोरा बांसिन दं बेखायनो बिजेपि दोलोआ जेबो गिनांगौ गैया होनना बुंदों थारैनो बे समाव मोनसे गिदिर सोंलु सिखाङो दि थारैनो बिजेपि दोलोनिफ्राय फैबाय थानाय 2025 मायथाइनि जा बिसायख'थि बे बिसायख'थिनि उनावनो बिटिसिनि गोहोआ थारैनो बिजेपि दोलोनियाव थांगोन नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि दानिया फैदो बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जाहारि बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै आरो इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव जा सिएम थामहिनबा गाहाय मावफुं सोद्रोमानि मासिखौ लाना सेख'लायनायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों आरो थारैनो बे समाव मोनसे सोंथि सिखांबावोदि थारैनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमानि मासिखौ लानानै इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबलायनाय जायाखै नामा बे बाथ्राखौ लानानै फैदों दानिया बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जाहारि बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लादों আমাৰতো সমকক্ষ আমিতো সাপোজ বিটিসির ভোটেন যে ভোটার স্ট্রেংথ চালে গম পায় প্রত্যেক সমষ্টিতে एसटी भोटर के नन एसटी भोटे बेसि ना बिपिएफ इउपिपिएल एक भोटार নহয় বেছিভাগ নন এসটি বিলাকে বিজেপিতে আছে এটা আমার ভয় লাগছে একো নহয় কিন্তু আমি ওয়েলকাম কৰিছো তুলিকে যে একো পাৰি ওয়েলকাম জনাইছো বিপিএফ আৰু ইউপিপিএল এক হলে আপোনালোকৰ একো সুবিধা নহয় ইটো গোটে এফসি কিন্তু আহ্বান জনাইছে যে জাতীয় ছাত্ৰৰ কাৰণে দুটা দল এক হ'ব লাগে ৰাষ্ট্ৰীয় দল ইয়াক কোনো ধৰণৰ ঠাই দিব নালাগে ঠিক নাই আমিতো চিঞৰ দিওঁ হেঙাৰ নহয় আমো তেওঁলোকে একগোট হওক কিন্তু পাৰিবনে নাই এটা আমি চিন্তা কৰিছোঁ আপোনাৰ মতে সম্ভৱ হ'বনে আপোনালোকৰ মতে বিপিএফৰ এতিয়া তেওঁলোকৰ যি কথা কৈ আছে এজনে এইফালে বেলেগ কথা এইফালে বেলেগ কথা কয় এইফালে কোনোবাই কয় আমাৰ হাগ্ৰামা মহিলাই ডেপুটিচি হ'ব লাগে আৰু কোনোবাই কয় এইফালে হাগ্ৰামাৰ মানে চিচিম হ'ব লাগে তেনেকুৱা এইটো চালে নিশ্চয় সিহঁতৰ কেলকুলেশ্যন আছে
এই ক্যালকুলেশন হয়ে পেলায় যাতে ছাত্রক্ষেত্রে জয়েন হয় ভাল কিন্তু নিজৰ ব্যক্তিগত স্বাৰ্থতে যদি জইন হ'ব বিচাৰিছে একো হৈছে তো নিশ্চয় এই যি ৰাজনৈতিক যুদ্ধ চলি আছে দুটা দলৰ মাজত বিজেপি আৰু ইউপিপিএলৰ এই যুদ্ধ এখন বিজেপিক আকৌ পাৰ কৰিব আমাৰতো একো অসুবিধা নাই আপোনালোকৰ ভাল লাগে নহ'লে আমাকতো হাৰাব নোৱাৰে কাৰণ আমাৰ আজি ঘৰৰ ভিতৰত বিজেপি কমচে কম 10-20% আহিব বড়ো এছ টি আহি পেলাই আমাৰ নন এছ টি আছে গতিকে আমাৰ জিকাটো কথা আমি চৰকাৰটো কথা আশা কৰিছোঁ